दिनैनि समाव जोबोद गोजोनथाव खौरां जे थारैनो जोंनि बड'लेण्ड गट टेलेन्ट टीमनि जे मोनसे नाजानाय मोनसे थांखिया दिनै फैनानै मोनसे जाफुंसार महराव मोननो हाबाय। थांनाय मास मोननैसो सिगाङाव जोंहा बाक्सानिफ्राय सासे हिन्जावसा जोंहा बिनानावा बियो जे थाइलेण्डआव थांनानै बिथाङा ब्रन्जनि बान्था देरहानो हादों। लोगोसे दिनैनि समाव जोंहा रितु बर' आरो रंगिना बर' आरो लोगोसे प्रिया दत्त बिथाङा फैबाय थानाय समाव जे 10 तारिखआव जानो गोनां मुम्बाइनि इन्डियान्स डान्स पावाराव बाहागो लानो थांगासिनो, जेराव बड'लेण्ड गट टेलेन्टआव बिथांमोना बाहागो लादोंमोन। लोगोसे बड'लेण्ड गट टेलेन्टआव बिथांमोना सेमि राउन्डनि थाखाय मोनसे सायख'जादोंमोन। दा फैनानै बिथांमोना जे बे बड'लेण्ड गट टेलेन्टनि गेजेरजों जे मुम्बाइआव जे मोनसे सायख'जाबाय मोनसे सुजुगखौ जे मोनबाय। आसा खालामो बिथांमोना बेयाव देरहानानै जोंनि बड'लेण्ड हालामनि आरो आसामनि गेजेराव मोनसे मुंखौ सोरजिनो हायो। आरो बेनि थाखायनो जोंनि बड'लेण्ड गट टेलेन्ट टीमा बिथांमोनखौ मरेलि आरो फाइनान्सियेलि जों सापर्ट खालामगासिनो, जाहाथे बिथांमोनाव थांनाय आरो थानायनि थाखाय बेबस्थाखौ जों खालामदों बड'लेण्ड गट टेलेन्ट टीमा। आरो बेखौनो आं खावलायनो लुगैयो जे साफ्रोमबो बड'लेण्ड हालामनि रायजो राजा जायफोरा बिथांमोना सानो जे समाज सिबिनायाव जोंबो मदद होनो गोसो दं, बेनि थाखायनो आं सानो बड'लेण्ड गट टेलेन्ट टीमाव नोंथांमोना मरेलि आरो फाइनान्सियेलि बड'लेण्ड गट टेलेन्ट टीमखौ सापर्ट खालाम। आरो आसा खालामो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआबो जे बड'लेण्ड गट टेलेन्ट टीमखौ जाहाथे हाजासे मदद खालाम। मानो होनबा जोंहा फेब्रुवारियाव फैबाय थानाय जे फेब्रुवारि दानाव ग्रेन्ड फिनाले जानो थांगासिनो, बेखौनो आङो गुरैयै एज ए टीमनि जानानै आं आखाइ खबजोबनानै खावलायो जे जाहाथे जोंनि टीमखौ गोख्रों खालाम आरो फैबाय थानाय समाव जोङो साबसिननि थाखाय जे खामानि मावनो जों नाजाबाय थागोन।